आंनि YouTube चेनेलनिफ्राय नायगिरि आरो बरायग्रा नोंथांमोननिसिम दिनै 47थि दुलाराय ब्रह्म धोरोमनि बोसोरारि जथुम्मानि गिबि सान 6 खालार रबिबार फुंनिफ्राय हाबाफारिया जागायबाय दङ। बे हाबाफारिफोरखौ आङो फारसेनिफ्राय दिन्थिलांनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय था। ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। ओम सरासर ब्रह्मणि जय। बिबानगिरि बिथांमोनखौ थान्दैनि जे लिस्ट बे लिस्टखौ आङो जोंनि गानजा आफादनि मावख'आव गथायफैनो थाखाय बाबामोना सफैबाय ना? बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैखो बाबामोना? उदालगुरि ना? बासजों फैदो? मोजाङैथ' मोनफैदों ना? बाबामोना फैनायावथ' जेबो उसुबिदा मोनाखै ना? दे दे गोजोननाय थाबाय दे। बिथांखौ एकदम हेमन्त बिश्व शर्मा बायदि नुलायदों। थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थिगैनो दं ना? थेंक इउ दे। Thank you. आं मा बुंदोंमोन खेरौगा? आं मा बुंदोंमोन? नैबेयाव सोजोबदो, बेयाव सोयो बिसोर खेलनि खालामना लादो बेयावसो। आलां फालां खालामजोबदो, गुबुन जाया। मोनाबिलिनि आइ बाबामोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनैनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि थान्दै मेल सालायगिरि बाबा बिबानगिरि बाबामोन आरो दाब दाब जायगानिफ्राय दाब दाब जिल्लानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आइ बाबा भक्तफोर, आं दोंसे ब्रह्म धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै अडिअ रेकर्डिं खालामदों। दिनैसो रेकर्डिंआ क्लियार जादों, एसे मिक्सिंआव उसुबिदा जानो हागौ, बेखौनो आङो
दिनै बे थान्दै मेलनि गेजेरजों सुबिदा मोननायखाय आं बेखेवना होनो सानदों। बे बेखेवनाय हाबाफारिखौ आंनि साखाथियाव गसंनाय आंनि हाजिरापारा गामिनिनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आंनिनो असे फोरोंगुरु सार गजेन ब्रह्म बिथाङा सनसलि गामिनि बिथाङा ब्रह्म धोरोमनि गोबां बोसोनगिरि बिबान दङ। दा आं बिथांनि आखाइजोंनो आंनि दिनैनि बे अडिअ' मेथाइखौ बेखेवना होनो सानदों आरो आङो खावलायदों आंहा मेरला सिखारि इउटिउब चेनेल दङ। बे इउटिउब चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना बे मेथाइखौ सानथामसोनि उनाव खोनासंनो हागोन। दा आङो दिनैनि बे अडिअ' मेथाइखौ बेखेवनो थाखाय हाबाफारिखौ लाबाय। दा बिथांखौ आंनि गोरबो गोसोजों गांसे आर'नाइजों मान बावग्रोनो सानदों। बाबा सारखौ आङो बेखेवनो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम ब्रैजिस्निथि बोसोरसालियाव जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै बे गोजोन बिलिफां समाव लाइमोन आफादनि 27थि थान्दै मेलाव आफादगिरि महरै आफाद सालायनाय मानगोनां बाबा लोगोसे जोंनि जिल्लानि लेङाइ आफादगिरि बाबामोन लोगोसे सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बाबामोन दिनै आंखौ आंनिनो सोलोंसा आंनो फोरोंबोनाय गुदि फरायसालिनि सोरां बर' बे बाबाया गाव ब्रह्म धर्मजों लोब्बा लाखिनानै बानायनाय दोंसे मेथाइफोरखौ अडिअ'खौ आंनि दारै बेखौनो आखायाव लानानै जोबोद आं गोजोननाय मोनदों। बिथाङा आथिखालाव एम इ स्कुलनिबो गाहाय फोरोंगिरि आरो जोंनि ब्रह्म धर्मजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबा मावगासिनो आरो बिथांखौ नोंथाङा मिथिखागौ। बिथाङा माने एक्टिंबो खालामो हयथ' नोंथाङा बायदिसिना माबायाव टिभि सिभिफ्राव एक्टिंआवबो नुबाय जानांगौ। जायखिजाया बिथाङा जाहाथे माने जिउआव बेबायदिनो मोजां हाबाफारियाव आवगायलांनो खाबु मोनो नाजायो बेखौ आङो आंनि गोरबोजों साबायखर होबाय। लोगोसे बिनि अडिअ'खौ आङो बेखेवनो थाखाय आगान सुरबाय। गोजोननाय थाबाय सार। अडिअ' सुइच अन खालामनो खावलायनाय जाबाय। बिराद नायनो लुगैयो मानसिफ्रा बेखौ लागोन र' आङो। दिनैनि गिबि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आंनि अडिअ' मेथाइ बेखेवनाया जोबनाय लोगो लोगो मोनाबायबो। दा न'आव थांनोसै। गुड नाइट। थेंक इउ नोंथां। गुड नाइट।